जे SSLC आनजाद मेट्रिक आनजादनि जिनिखि रिजाल्ट फिथाइ बेखौ जे फोसावबाय दा बुंनांगोन जे जोंनि फरायसालियाव गासै सा 47 फरायसा फरायसुलिफ्रा देग्लाय 2022 मायथाइयाव मेट्रिक आनजाद होदोंमोन दा बिनि गेजेराव सा 39 फरायसा फरायसुलिफ्रा फार्स्ट डिभिजन पास जाबाय आरो सानै फरायसाया सेकेन्ड डिभिजनाव जाबाय आरो दा बेनि गेजेरावनो जोंना सासे फरायसाया डिस्टिंसन मोननानै मोननै आयदायाव एमाइल आरो जिअ'ग्राफि बेवहाय 100आव 100 नम्बर मोननाय जादों बे फरायसुलियानो एलिजा बसुमतारी दा बियो मोनबा आयदायाव लेटार मोननाय जादों दा बेजों लोगोसे जोंना सासे फरायसाया 100आव 100 एमाइल आयदायाव मोनबावनाय जादों बे जाबाय बेखेवसाद नार्जारी दा गासै जोंना स्टार हिसाबै सा 15 फरायसा फरायसुलिफ्रा स्टार हिसाबै मोननाय जादों आरो दा बुंनांगोन जों गिबियावनो फरायसा फरायसुलिफोर दा बे फरायसा फरायसुलिफोरा गावसिनि नांथाब नाजानायजों बिसोरो बेखौ मोननो हादों दा आरो बेवहाय दङ जेनेबा जोंनि फोरोंगिरिफोर दा फोरोंगिरि बिथांमोना बिसोरो नांथाब नाजानायनि गेजेरजों गावसोर जेसेबां रोंगौथि दङ बिनि गेजेरजों बिसोरखौ फोरोंदों दा जेरैबायदि जेनेबा सेबायाहाय बिनि सिलेबासफोर दङ फोसावनाय दा बे सिलेबासफोरखौ बिसोरो मोजाङै फरायसाफोरनो बिसोर खोन्थाना होदों बा आरो जेनोखि लेसन्सफोर जोबखांनायनि उनाव रिभिजनफोर बेफोरखौ गासैबो माने गेप खालामाजासे रिभाइस खालामफिनजोबदों आरो बिनि गेजेराव माखासे जोंनि फरायसालियाव माखासे फरायसाफोर दुरबलफोर दं आरो एसे जेन उइक फरायनायाव दा बेफोर उइकफोर फरायसाफोरा माबोरैहाय उइक जादों दा बिनि जिनिखि रिजनखौ जों निगिरनानै मोनबाय जे बैसिनि फरायनायनि जेनोखि इनभारमेन्टआ न'फ्राव बांद्राय मोजां नङा दा बिमा बिफाफ्रा माने मोजां रोखोम गाइडेन्स लायाखै बा बै फरायसा फरायसुलिफ्रा फरायनाय समाव बिसोरो जेनेबा अबहेला खालामदों दा जों बिसोरजों जोङो न' थांनानै जोंनि गासैबो साबजेक्ट्स फोरोंगिरिफ्रानो थांनानै बेवहाय बिमा बिफाजों मोजां जेनेबा डिसकासन खालामदों बा गथ'जोंबो मोजां डिसकासन खालामदों आरो हागौमानि जोंनि जेनेबा फोरोंगिरिफ्रा मटिभेसन खालामदों आरो बे जाफुंसारनायाव जोङो बिमा बिफा जोंनि फोरोंगिरि जों फरायसाफोर जयैनो जोङो एखे मोनसे न' गंसेनि बायदि लोगो बायदि जेरैबायदि माने फरायनायाव जेरैबायदि जानांगौ बे जोथोनखौ जों लादों आरो दा बे जोथोनखौ लानायावनो जोङो दिनैहाय जोङो बेबायदि स्टेजखौ मोननो हादों दा देग्लायल' नङा जोंना माने थांनाय बोसोर 2025आव गासै 50 जन फरायसा फरायसुलिफ्रा माने मेट्रिक होदोंमोन बिनि गेजेराव गासैबो फार्स्ट डिभिजन जादों आरो बिनि 2024आवबो जोंना बे एखे रोखोमनि फार्स्ट डिभिजन मोनदों खिन्थु देग्लाय जोंना 41 जन होनायनि गेजेराव बे सानै फरायसाया सेकेन्ड डिभिजनाव थाबाय आरो बाखि बे 39 जना माने बे फार्स्ट डिभिजनावनो जाहैजोब्बाय थेवब्लाबो जों गोजोननाय मोनदों आरो जों बेखौ जों बुंबावनांगोन नेक्स्ट बोसोराव 41 जन फरायसा फरायसुलिफ्रा जोंना एफियार जागोन आरो दा बेखौबो जों दानिफ्रायनो जोङो बेफोरनियै मोजां रोखोम जेनेबा दा जोंनि फोरोंगिरिफ्रा हागौमानि फोरोंगासिनो दङ आरो देग्लाय रायखांनांगोन देग्लाय जोंनिया एलिजा बसुमतारी बे फरायसाया गासै 85.83 जौखोन्दो उथ्रिना लानो हादों बे मोनबा लेटार मोनदों मोनबा साबजेक्टआव आरो लेटार मोननो हादों दा बेवहाय रायखांनांगोन जोंनि फरायसालियाव दिनैसिमाव माने फुल मार्क्स 100 मोननाय फरायसा बा फरायसुलि गैयामोन खिन्थु देग्लाय एलिजा बसुमतारी बियो फार्स्ट बड' आयदायाव 100 आरो जिअ'ग्राफियाव 100 आरो बेबायदिनो सासे फरायसा बेखेवसाद नार्जारी बेबो 100 आरो सानै ओंखारजेनबाय दा बेखौ जों रायखांनांगोन आरो जोंनि जेनेबा बे रानिखाता ओनसोल हिसाबै जोङो गोसोआव गोग्गानाय मोनो जिथियानाखि बेवहाय बर' मिडियाम स्कुल प्राइभेट हिसाबै बे जोंनि रानिखाता ओनसोलाव गैयामोन दा गभर्नमेन्ट स्कुलफोर दङमोन बा खाथियाव ओरै माखासे भेन्सार स्कुलफोर दङ दा बेफोराव माने रिजाल्टफ्रा मोजां जाया दा बेवहाय बे जोंनि जेनोखि फरायसालि सामलाय आफाद डक्टर सांग्राम ब्रह्म सार दा बे आरो माखासे मानसि बेनि इन्टेलेक्सुयेलफोर बिसोर सानलायनानै बिसोरो बेवहाय जे बर' मिडियाम फसंनांसिगोन जाहाथे जेनेबा बर' मिडियामजोंबो मोजां जेनेबा सोलोंथाइ फारसे बा मेट्रिक बा बेनि ओरै जौसिनाव दावखोलांनो हायो बेखौ नायनानै 2010आव बे स्कुलखौ फसंनाय जादों दा 2010आव फसंनानै 2011निफ्राय फरायग्लांनायनिफ्राय क्लास 5 सिमखौ जागायजेनग्रोदोंमोन आरो
दा फैयै फैनानै जोंनि बे फरायसालिनिफ्राय मेट्रिक होजेनदों आरो दिनैसिमाव गासै 10 इयार्स जाबाय 2026 सिमाव दा जेब्लानाखि 2017आव जोंनियाव बे समाव फरायसुलि हिसाबै 18 जन दंमोन आरो मेट्रिक होगिरिफोर दा बिनि गेजेराव जोंनि बे रानिखाता सेन्टाराव जोंनियानो मा बांसिन पास जादों आरो बेवहाय सासेल' फरायसाया उथ्रिसार जानो हायाखै बाखि 7 जन फरायसाफ्रानो मा होनदों स्टार मार्क्स लानानै पास जानो हादों आरो डिस्टिंसन मोनाखै फार्स्ट आरो माने स्टार मोननाय हिसाबै बे सेन्टाराव जोंनि बे फरायसालियानो फार्स्ट आरो दासिमाव बे रानिखाता सेन्टाराव मा होनो जोंनि बे फरायसालियानो एसे साबसिननिफ्राय साबसिन बिदि नाम लाखिनाय बा सेन्टारखौ नाम खालामनाय बे आवगायनो हादों आरो दा जों बेखौ बाख्नायनांगोन दा जेनोखि इडुकेसन आबहावा सोलोंथाइनि आबहावा बे जोंनि ओनसोलाव मेट्रिक जेनोखि नि रिजाल्ट बियो मोजां जादों दा बेवहाय जेन'बा हमना लादो जोंनि सिगाङावनो जेन'बा बेवहायथ' मेट्रिकनि जेनोखि मेट्रिक पास जानायनि हार बिराद खममोन दा बेवहाय जेब्लानाखि बे 2017निफ्राय जोंनि बे फरायसालियाव मेट्रिक होजेनबाय बे होजेननानै बिनि फिथाइखौ जेनेबा ओनसोलनि जायगानि गासैबो जेनेबा मिथिजोब्बाय बेवहाय एसे जे बर' मिडियामजोंबो जे मेट्रिकआव मोजां जेनेबा मार्क्स लानानै पास जानो हायो बेबायदि जेनोखि सेन्टिमेन्ट सानदांथिया फैनायजों लोगोसे बिनि खाथि खालानि ओनसोलनि माखासेफ्रा जोंनि बे फरायसालियाव जेनेबा सोफैनानै बेबायदिनो बोसोरे जेनेबा लासैनो बे मोजां जालांबाय दा बे मोजां जालांनायाव बे ओनसोलनि जेनोखि खाथि खालानि फ्रायानो जोंनि बे इउ एन एकाडेमियाव जायफोर बर' मिडियाम फरायनाय जायफोर न'खराव जेन'बा एसे खस्थ' बा एसे साबसिन बिसोरो बेवहाय सोफैयो दा बे सोफैनायजों मेट्रिक जेनोखि आनजाद दा बे आनजादनि जेनोखि फिथाइ एसेब्लाबो बे ओनसोलाव साबसिनखौ जादों बेखौ जों बुंनो हायो आरो दा फरायसाफ्रा बांनायनिफ्राय बांगासिनो दङ आरो फरायसाफ्रा बांनायनिफ्राय बांगासिनो दङ जे गथ'फोरा पास जाबाय बिथांमोननि उन जिबन दालांनायनि थाखाय फरायसाफोर आरो न'खरनिफोरखौ सारा मा साजेसन हरनो सानो दा साजेसना बेनो जे पास जाबाय मोजां जायफ्रा जे मोजाङै मोजां पास जाबाय जोंनि फरायसुलिफोर आङो गोसो गोरबोजों बिसोरनिसिम जोबोद साबायखर हरबाय आरो लोगोसे जोंनि फोरोंगिरिफोर जे गावनि जेनेबा जाखिनि रोंगौथिजों बिसोरखौ फोरोंनानै बिसोरखौ मोजाङै मोजां पास खालामनो हाबाय आरो लोगोसे जेनोखि बिमा बिफा गारजेनफोर बिसोर गावबा गावनि गथ' गथायफोरखौ जोंखौ फोथायनानै जे बेवहाय सोफैबाय आरो गावसोरबो जोथोन लाबाय गथ' गथायफोरखौ आरो मोजां खालामबाय दा आङो आसा खालामदों इयुननि जेनोखि फैबाय थानाय समफोराव दा बेवहायबो जाहाथे गथ' गथायफोरखौ गावबा गावनि बिमा बिफाफ्रा मोजाङै मोजां जोथोन खालामो आरो गथ' गथायफ्राबो गावबा गावनि जेनोखि केरियार दा बे केरियाराव मोजां फारसे बिनिफ्राय साबसिन फरायनानै मोजां जौखोन्दो लानो हायो दा जाहाथे लानो हाहैथों आं बेखौ आसा खालामदों आरो आं आसा खालामगोन जोंनाथ' बेवहाय थांनाय बोसोरनिफ्राय हायार सेकेन्डारि बे जाखाबाय देग्लाय सेकेन्ड बेटस आरो दा जोंनि बे माखासे फरायसुलिफ्रानो बेवहाय एडमिसन लाखागोन आरो माखासे जेनेबा गुबुननि गोदान निउफोर बिसोरबो लागोन आरो जेनेबा दा रायखांनांगोन जों गोग्गानायबो मोनो बे जोंनि फरायसालिनिफ्राय माखासे जेनेबा साक्सेसफुल जेरैहाय जोंनि बे फरायसालिनिफ्राय फरायनानै डक्टरबो दिनैहाय फरायगासिनो दङ बा इन्जिनियार बेवहायबो फरायगासिनो दङ आरो बेजों लोगोसे मास्टार डिग्रि बेखौथ' पास माबाबाय JEE बेवहायबो जेनेबा एटेम्प खालामनानै जेनेबा क्वालिफाइबो जानो हादों आरो दा आरो बेबायदिनो बहुद माखासे जेनेबा जबबो मावबाय बेयाव फरायलांनानै ओरैनो मास्टार डिग्रियाथ' जेनेबा एभेलेबेलसै होनजायो मास्टार डिग्रि खालामनाया गोजौ गोबां दंसै आरो माखासे जेनेबा जों खोनानो मोनबावदों बेबायदिनो माखासे जेनेबा ओरैहाय UPSC बेयावबो बिसोरो जेनेबा बिनि थाखाय ट्राइ खालामगासिनो दं आरो दा आसा खालामो मोजां जाथों आरो बिसोरो